bagai korang reka Bubaga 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 Diprasarok oroi poroi yang tong furu Diprasarok oroi poroi yang tong furu Jengno sojana bagai korang reka Bubaga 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 Didini tak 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 didini tak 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 bagai mukti kikelayu tansani halogo halok manjui Diniani bagai mukti kikelayu tansani halogo halok manjui kakelabui kiri kogi tongo nini ani bagai Bubaga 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 Takusho Bukuksho Shimino Diprasani lama Hansha Shimino Shini lama Hansha Shimino Diprasani lama Hansha Shimino Hinani lama Hansha kirke Bebak mana Jini doka, bisa doka, jini doka, jini doka. nini busani bagai Ani busani bagai. kini tipra satofani tinangi bagai Haidi. যতন শিও কয়েকদিন সিকাং যে আরো খুমলং দুগমালি হাতে গানা যেটা চিনি বিজেপি নি পার্টি অফিস ইনগ্রেশন মানে আ দিন মুখ্যমন্ত্রী ফাইयै পার্টি অফিস ইনগ্রেশন খাইকা বংনি পান্ডা কসাং কসাং পাইখা পাই মানে পরে जों साइमन जे इनग्रेशन इया सिनि सिगांनो सालसा सिगाङो जे अरने चिनि मीडिया खरकसा चिनि बर मुनां आशिष ब बुजाक मानि आबनो तयै खुमलंगाम जे बेलाइखे माने तुम फाजा खाइखे गोबां मा न्यूज लगन नुगै दं माने अबनो परेबो जे अर तैसा तिप्रा मथन बेरै बीजेपी नि पार्टी ऑफ फ्लैग बैनर सबायो हनै जेटा ताय समायखे आतंक खलायै ताई चिनि बरम गुनां समित देवरमान नग हुमखि रगरैखा आबनो तैनो जों ताबो अरनि जत बररक ताइसे वानचुक लायै अर जों चाप लाइखा जे अर जगाव जों बाइक रैली खाइमाने कारण को अबनो जों एरियन बररक कुनो आतंक तां दे अर ताबो तिप्रा मथनि यागनो जे जत किछु सम्पूर्ण बेरजक दङ एरियाव जत किछु तंचांनो नष्ट खाइनाय रगनो जुदि अबाहाय खलायखा बरनो जों सतर्क बानि रव तिनि तंचांनो बिसिनो बाइक रैली खालायनाय अर मुंसाबोनो केबं मुंतंलाक बने बगने बाइक रैली खाइमान बिसिनो तैनो जत लुकुर खायखा जारा खुमलुं आमसे तंनाय रगनो बरनो तंचांनो हालक सिपचारनानै हायखाय कुनो आतंक निया वै गोसां खुमलुं एरियाव तंनान बगने तिनि जे बाइक रैली खालायमाने बने बगने तिनि टारगेट जों वानचुका चिनरा जों जे लोकल नि जत इउ दङ कबमान परे बसुक तामा साइमेया जों बसुक बाइक नागा जों ताबुक जों जरा चिनो
थाउजेंड एबा अब हाइके चिने ताव बाइक ताव के जरा अरेंज लाई हाइके जत बड़ खाली दङ बने बगे तामंग नाय जों साइना फियाबा जों असन चिने मेसेज जों जरा जे तंगसांग नष्ट खाइनाय हाइके जरा दुष्कृति गारि अब हाइके एरिया न जरे गुंडुल गाय नष्ट गाय आतंक शिष्ट खाइनाय बरनो सतर्क बानो जुदि हम हाइताय होइसे जुदि हम हाइ दङ गाय बरनो जों हम हाइके बाहाइके नङरो खमलंग तंगसांग नष्ट खाइदा बने पाल्टा जवाब रन बगने जों तियारमेन बगने तिने बाइक रेली खाइलि दङ हामबाय भाई তিনি 11 तारिख फेब्रुवारी 2026 मसुं खुमुलुं सिन्डिकेट कायसा बाइक रेली खायना नायमानि सिन कायसा नाहारमुं आबो अंका जों साइमन ताबो अ जे जों ताबो पाथै तमन अ जागा अंका सिनि टीटीआर सिनि हेडक्वार्टार जों साइमन अबो खुमुलुं अबो একটা পিসফুল জায়গা अ জায়গাও কিছুদিন রমই কিছু বড় রক অশান্তি খাইনে নাই তমনি আবো হাইগো जों একটা পরিস্থিতি নুজাক তমনি আবনো जों टोटली जों आबनो सेलेंगो ताइ आबनो जों केबेंगानि बागैनो जों तिनि अ जागाव एज ए तिप्रामथा बुबाग्रानि वारियर्स इंगि जों तिनि अ जागाव तिनि तिप्रामथानि जे जत वारियर्स कुथुम लायनाय अ जागाव कायसे जों शान्तिप्रिन कायसा बाइक रेली खायनि बागै जों तिनि अ जागा इनिशिएटिभ नाहालायका तिनि अ रेली खायमानि अबनो कायसे सिन नाहारमु जे सिनि खुमुलुं अ सिटिओ जों একটা তিনি সিমিয়া जों पुलानि सिमिनो तिप्रामथाव टिटेरिसो क्षमता फाइमानि सिमिनो जों चेष्टा खालाय दङ बा खालायनो दङ बा खालायबाय थानाय बोसोरनि सालाबो जे जों खुमलुंनो तेम नायथाव खालायथि सानानि तिनि अ जागाव आ नायथावखे खालायना थां तिनि किछु बरक माने ओइ सिक्रेट भाबे तिनि बर तिनि जेबे खे अ जागाव तिनि खरचा बरक ताइतुगुइ दङ जे खुमलुंनो जेसा केपनो अशान्ति खालायनि बागै तिनि आं बर तिनि चेलेन्ज खाय साना मुसुङो क्षमता যদি দংখাঙ্কে মাথা ময়দানে ফাইদি হাইছি বরকনো নগ থাকি সিক্রিওই তিনি অমাইকে সিনি বরকনো হুমকি দুমকি রুইনাই কয়েকদিন আগে जों অ জায়গা নুখা যে অ জায়গা কিছু বরক 50-60 জন আহে বরক তিনি অ জায়গা ফাইনাই পুলিশ বাহিনীনি ফান বাইকে বরক বনি সাহায্য না হইনাই তিনি তিপ্রামথানো অনেক কিছু ভাবে তিনি বরক ছালাঙ্কা অনেক কিছু ভাবে বরক হিনকা বউ হাইমা হিনকা কিন্তু जों তাও বসিনি ডিসিপ্লিন আবনো जों নারগি দंखो কিন্তু जों जे फुरुओ जों যদি ডিসিপ্লিন বাইরে যদি থানার বাকি সিনা বাধ্য খাইকাঙ্কে नों आं सानाय अ जागा जे कयेकजना आ मण्डली प्रेसिडेंट हिसामिया बरनि प्रति आं सानानो मुजुं हाइसे खरजाके दङ जे राज्य स्तरनि खरजा नेता बबो चेष्टा खालाय दङ जे खुमुलुंनो बाइके नष्ट खालायनाय তিনি যদি না চেষ্টা না যদি বন্ধ খালাय आंगांके जों তিনি स्राय अ रेली खालायमोन बिसिन दिखे बारतारनाय जे मयदानाव फायदि जों फुंनाय सामनि फानतं आबो हाइको जों যদি চ্যালেঞ্জ खायखांके जों आ চ্যালেঞ্ज तो जों हाइनो सिलारखो तंगलाक आबो जों स्राय साना मुजुङो जों दाबो डिसिप्लिन दंख डिसिप्लिन बंग खायनो बगिसनो बाध्यता खालायदे हाइसि তিনি अ जागा बाइक तो अनलिमिटेड जों अ जागाव पुलाके 300-400 जना जों टार्गेट खायदोंमोननि दाबो आबोन सलाय गोबां प्राय 1000 हाय बाइक दाबो फाइ दंख आबोन बगै जों 10टा टाइम रेमानि किन्तु सिनि बाइक लामाराव फाइ दंखनि खामानि बगै जों दाबो सिनि रेली स्टार्ट खालायखो दा किसान नासिङै जे प्रोसिन बर सफैबायनाय रमलि 1000 हायसिनि बर फाइनानि একটা সম্ভাবনা दङ তিনি बर फाइमानि यागुलो जों अ जागानि रेली खालायनो बर अर जों तिनि नायनाय दि अर जों कुनु कन्सिस्टेन्सि या सुजाकक जों तिनि अ जागाव कायसानो जों बरनो रिंखा जे खुमुलुंनो जों जुदि न नायहतक गोजां तनानि बागै बया जुदि जों अर सिपचारना गांके जों जतनो फायदे जों तिनि आगुगै जों जत लुकुरगनो चिनि पिसफुलिनि बागै जों जत बरनो कबकनाय जे आगामी दिनो बरक से डिसिजन नानाय साबनो लगिरनाय रिया हाइसि तिनि अ जागाव सिक्रि सकरो खायनाय अ जागा तिनि हुमकी सुमकी खायनाय लाथाबाय ताम मानिरक बाय सिक्रि सकरो खायनाय तिनि अ जागाव बरनि बखानि हयते बुबाग्रानि हामजा कोनो केबतलां नांला तिनि आबनो जों तेवैसो बर जाते मिसलिडिं या तिखे मिसगाइडिं जाय तिखे बरनो तिनि जों सय कुबुइ लामानो फुरनानि बागैनो जों तिनि अरेली आबोनि बागै अ जागाव तिनि जों केबनो रिया बाट जों अमहायखनो जों चेष्टा खालायका जे जों सोशल मीडियानि माध्यमे बर जों रिंखामियाव तिनि अ जागाव प्राय 1000 ऊपर बाइक फाइ दङ जों तिनि आरो खुमुलुं सिन्डिकेट बिशेष खायै सिनि आङो खुमुलुं पाट मान्दाय ताइ सिनि टाकारजला अ जागान जरो सिगलार आरो प्राय 1.5 থেকে 2000 बाइक दङ जोंनो सिगलार जमांजाक जोंनि खुमुलुं आमसे कायसा पिसफुल बाइक लिखाया थाङि दङ सिनि वाइटिएफ एबा तिरामथान तरफ থেকে अबन मेन चिन आसि मुंखा नर जतनो साइमानो खुमुलुं आमचायो कयेकटा दल आङा दल बुंफा थांया आमर फाइ
Jadi khumulung prajung agi benukha, nor us kamu nukha, jadi khumulung am tayo, je peaceful ngi tong mane, je shanti ngi tong mane, abono, no so khai nai tongo, bor abon tane bukai besang bong nasi mungkha bong besang je, edisi election o. Ya besang abono, jeng jin lukurong na, ta jin khumulung am tayo bor na so mes ram so tren sini o, bagil bising te, takuk te bukuk song, boy khumulung am tayo no, peaceful shanti ke, tolong naya pano, jeng tiba mo tharo jeng white table ro. जों दिनाव मेट्रिक मेस दंनाय खुमलुं आम तायो जों दिन सान्ति बाबे जों बागेलि खायै अमन तिनि क'क्राझार मुं दंनाय खुमलुं आम तायनो सान्ति के पिसखौ तनांथों जों मासि मुसि दं कासिया ता कासे कक जों अर नगै दङ किसु अर सामु हामे खानि रक किसु अ जागा सिनि जार तेमो दाखाय दंनाय एबा सिङाव जागाव जारा दिरामो जों सापुटार बंनबो नगरवा हाबै हुमकि दुमकि आ जिनिस जों आपना सिगि दंला दर नु खनाव जों खरस ताखौ अजा प्रेस मिडिया बजन बर फियगलिया गोबां नासि मुं तामो जों अमो सारा मुसंगो नर साबदा नों दे जों रेडि दं हासे जों जदि खायना चेंनाय अर कि केमा बाथा ग्लाक केम जों दि नाया चिन नासि मुं अबैया ता चिन पार्टी नासि मुं अबैया चिन बुबा नासि मुं अबैया जों नाय चिन तिबासन हामक्राय चिन तिबा दफना हामक्राय फिया बर नाय दङो अजा सबरना बागै একটা মেচ তোমার जों सिगला रेडि दङो अर प्राय 1.5 থেকে 2022 फाइजाक जों मजरि चें खांगे अर किन्तु ते बाथा मुं दंलाय गेला ताखुसं आबागै हुसिया रोंदि ताइ खुमलुं आम ताइनो सान्दिके तन्दि ताइ न सखायन तना जियासि हामबाय अर चिन खुमलुं सार्केल पुरा प्राय अर खुमलुं जे एरिया तंमाने जों मन पुरा कभार खायनाय ताब जों सिम चेंगै जों ता जय गोबिन्द कला बागान ते दसराम ते जों आइन ताब काटंदे हाबो जों हनाय